खुलुमबाय लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे दुखुनांथाव रादाब बर' हारिनि थासारिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो होनो नागिरदों। सासे फंबायनि हिनजावा दिनै गोमानानै दङ। आं बै समाव मोनसे भिडिअ होदोंमोन। दा नोंथांमोना आं कल रेकर्डिंखौ डिटेल होजोबगोन। दा फंबाया आंजों मा रायलायहरदों बे डिटेल कलखौ आङो दा उनाव होगोन। दा बिनि सिगां आं मोननैसो नोंथांमोननि गेजेरावहाय बाथ्राफोरखौ शेयार खालामगोन लोगोफोर। नोंथांमोना बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानै हो। जेन' बे मानसिखौ बयबो सिनायो आरो बिदेशाव थानाय गासैबो बर'नि जेनाखि सुबुंफ्रा अननानै बिदा फंबाय गासैबो बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो आरो मोनफ्रोमबो ग्रुपआव शेयार खालाम। जों बे मानसिखौ जोङो सिनायनानै बयबो हमनानै होनो हायो। मानोना जेखियाव थायाथों मानो बे मानसिया बिसोरजों जाय थाफादों बे मानसिजों सोर दंफायो बै सुबुंफ्रा बेखौ हमनानै होथारनांगोन। मानोना दिनै हौवाया माने खुथार माने बेखौ लुबैदों। बे गारनानै खारदोंबाबो दिनै हौवाया बेबायदि माने बेखौ नेवसियाखै। बेजोंनो थैजासे रायजो जानो माने बिथाङा माने गोसो दङ। आरो जाय हौवाया लांदों बेथ' एकदमबारे पुरा टटेलि गुन्दा होनना मिथि मोननाय जादों। मानोना बियो साथाम साब्रै माने हिनजाव लाग्राखा जाहैबाय, लानानै खारखाबाय। मानोना बिदिनो बे अमित बसुमतारी होनना बुंदों। बिथाङा अमित बसुमतारी बियो बिश्वनाथ सारियालिनि बिश्वनाथ सारियालिनि अमित बसुमतारीया ढेकियाजुलिनि राजु बर'नि बिसि रश्मि बर'खौ लानानै खारदों। मिथिबायना काहानिया बहुत गोलावानो। दा बाथ्राया जाहैबाय मा लोगोफोर, बिसोरो बे अमित बसुमतारीया माने सानफ्रामबो जौ जुवाजों गफबना थाग्रा मानसि आरो बिना दान्दायानो खालि बिनि माने हिनजावफोरनि सायावल' होननानै मिथिनो मोननाय जादों आरो। मानोना बियो बै समावबो मालाबा क'क्राझारनि सोरखौबा लानानै खारखांबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। ओंखायनो दिनै बियो बिदिनो फनफोरजों सोरखौबा बिदिनो फुस्लायनानै आरोना मानसिखौल' हयथ' जानो हागौ लब दिन्थिनानै बियो लाङो आरो बै हिनजावजों बियो खालि इन्जयमेन्टनि थाखायल' बियो बेखौ लानानै थाङो। नाथाय बियो बिजों थैजासे रायजो जानो होननानै लानानै थाङा। बेखौ मोनथिनाया मोजां। अमित बसुमतारी आङो भिडिअनि बेकग्राउन्डआव होनो नाजागोन आङो बिथांनि फट'खौ, लोगोसेनो आङो स्क्रिनावबो होनो नाजागोन। आरो बे मानसिखौ जुदि नुसनबायोब्ला अननानै नोंथांमोना राजुनि कन्टेक्ट नाम्बारखौ आं बाव होगोन, स्क्रिनाव होनानै होखागोन आङो। बे राजुनि कन्टेक्ट नाम्बाराव अननानै नोंथांमोना खिथाहरबानो जाबाय। अननानै जेन' बे राजुआ माने मोनफिनो, मानोना बेहा गथ' गथाय दङ। आरो जाय मोसौआ लानानै खारदों अमित बसुमतारी, जोङो गुन्दा होनबाबो जों बिथांखौ जों लस गैखाला, बे गुन्दाखौनो होनांगोन जोङो। बिथाङा जाहैबाय मा बिश्वनाथ सारियालिनि आरो राजु जेनोखि बर'आ जाहैबाय मा, बे जाहैबाय मा ढेकियाजुलिनि। दा मिथिनो मोननाय बायदिब्ला आं एसे बाय फननि गेजेरजोंहाय बे फंबाया खिथाहरनाय बायदिब्ला बियो दा मा होनना बुंदों, जेनोखि अमित बसुमतारी बे गुन्दाया कर्नाटकनि मा होनना बुंदों काजु बादाम होननाय मोनसे एरिया दङ नामा, बे कर्नाटकनि काजु बादाम होननाय मोनसे एरियायाव दं बायदि बेखौ मिथिनो मोननाय जादों। ओंखायनो बे कर्नाटकआव थानाय जोंनि बर' लाइमोनफ्रा जायफोरनाखि बिदेशाव खामानि थांदों, अननानै बे भिडिअखौ नायनानै मानसिखौ माने हमनानै दोननानै बेखौ फाथायहरनायनि एबा फिसायनि खिथाहरस्रोदै जेन' फिसाया थांनानै लायनो हायो। आरो नोंथांमोनाबो मदद खालामनांगोन। मानोना जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि खारनायखौ सरोबाबा जोंहा आरो जेबो उफाय गैला। बिनिखायनो आं खावलायदों बेसेबां हायो भिडिअखौ फेसबुक ग्रुप, व्हाट्सएप ग्रुप, जेखि ग्रुप जायाथों मानो नोंथांमोना अननानै शेयार खालामनानै होथारदो, जेन' मानसिखौ थाबैनो मोनो आरो राजु बर'आ गावनि बिसिखौ मोनफिनथों। आं बेनि थाखाय नोंथांमोनखौ बुंबाय। आङो जायनोखि खारदों बे खारग्रा बिनि आं फट'खौबो आङो स्क्रिनाव होनो हाखागोन। रश्मि बर', बे रश्मि बर'खौ, बे रश्मि बर'आ जि गोमानानै दं बिनि थाखाय। आरो जाय अमित बसुमतारी बे लानानै खारदों बे मोसौआ, जे बेहाबो जोंनि सानै एसे मोजां गथ'फोर दङ। बेहा बे समाव गावनि गथ' गथायखौ फोरोंनांगौ, फेदेरनांगौ, लेखा फरायनानै मानसि खालामनांगौ एसे बाथ्रा दङ। आरो बे समावनो सानै साथाम हिनजावानो खारनाय, बे गुन्दा होनाबाखौ जों मा होनगोन लोगोफोर? मा होनगोन दे नोंथांमोनानो कमेन्ट खालामदो। बेबायदि मानसिखौ जों मा बुंगोन दाना? गुन्दा होनाबा जों मा होनगोन दाना? बेफोरबायदि बैसोआव जुदि मालायनि हिनजावखौ मालायनि संसार जानायखौ जुदि लानानै लब दिन्थिना लाना खारनायखौ नोंथांमोना मा बुंगोन? जुदि दिनै नोंनि हिनजावखौबो जुदि गुबुन लाना खारोबा नों बे समाव मा बुंगोन लोगोफोर? नोंथांमोना साननानै नायदो। स' बिनिखायनो आङो नोंसोरखौ गोरबोनिफ्राय खावलायदों, बे मोसौखौ जेरावखि नुवा मानो माने हमनानै दोन। आरो कर्नाटक ओनसोलावहाय बा कर्नाटकआव थायाब्लानो गुबुनावबो थानो हागौ बिथाङा, गुबुनावबो खारफानो जानो हागौ बियो। स' बे जायगायावबो माने जोंनि बर' मानसिफ्रा जेरावबो दा बिदेशाव दंखायो खामानि मावनानै, नुनाय लोगो लोगो आङो स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव फिसायनि नाम्बाराव नोंथांमोना खिथाहरबानो जाबाय। बेखौ आङो गोरबोनिफ्राय खावलायदों। आरो रश्मि बसुमतारीखौ आं खावलायहरगोन, नोङो जुदि आंनि बे भिडिअखौ नायफ्लांबायदोंबा बे स्क्रिनाव होनाय एबा नोंनि फिसायनि नाम्बाराव कल खालामनानै नों गोख्रैनो फैफिनदो। नङाबा नोंनि उननि जिउआ नोङो खैफोद गोनां जागोन, नोंनि संसाराव जिबनावबो सान्थि जानाय नङा। आं नोंखौ बुंखाबाय। बिथाङा दा राजु बर'आ बियो ढेकियाजुलिनि, बिथाङा दा तामिलनाडुआव खामानि मावनो थाहैदों न'खरनि आंखालनि थाखाय।
दा मिन्थि मोननाय बायदिबा माने बिनि राजुनि गथ' गथाया रसनि बर'नि बिमा बिफानि न'आव दं होननानै मिथि मोननाय जादों माने गावनि फोरमायनाय बायदिब्ला दा बिनिखायनो आं जेसेबां हायो नोंखौ शेयार खालामदों अननानै रसनि बर'खौ लाबोनो नाजा आरो बे अमित गुन्दाखौ हमनानै बेखौ गोख्रै सास्ति होनांगौ आं बेखौ खावलायबाय आरो सासे सोरबा इउटुबार होनना बुंदों दिल्लीनि ना मानि बिथाङा बे केसखौ गेलेनो थाखाय फैसा बिहरदों होनना बुंदों 7,000 बे बिराद लाजिथाव जादों मानोना मानसिखौ खैफोदाव गोलैनायखौ नुनानै नोंथाङा मा खालामनांगौमोन बेखौ मददसो होनांगौमोन बेवहाय जुदि नोंथाङा फैसा बिहरोबा बिराद मोनसे लास्टिं सिं जागोन आं बेखौनो फोरमायबाय आरो लोगोसे सोरबाफोर जुदि माबा मोनसे इनफरमेसन हरनांगौ दङब्ला आं आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ आङो डिसक्रिपसनाव भिडिअनि डिसक्रिपसनाव आं होनानै होगोन आं स्क्रिनाव होला जायफोरनाखि आंखौ जुदि रायलायहरनो गोसो दङब्ला भिडिअनि डिसक्रिपसनाव आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ आं होबाय नोंथांमोना आंनि कन्टेक्ट नाम्बाराव भिडिअनि डिसक्रिपसनाव होनायाव रायलायहरबानो जागोन आंनाव सोंहरनो हागोन स' फैदो अब्ला आङो कल रेकर्डिंखौ आं डिटेल भाबै नोंथांमोननो होनोसै अननानै बे फंबायखौ हेल्प खालामथारदो जोङो गावनि हिन्जावखौ मोनफिननानै सुखु गोजोनै रायजो जाफिननो हायो नायदो अब्ला आं कल रेकर्डिंखौ नोंथांमोननि गेजेराव होनानै होनोसै बे रश्मि बर' आंनि हिन्जाव आरोना बै लांथिया जे दं जुमाय लोंनाय बिसि फिसाला सानै बे हिन्जाव बे लांथिया जुमाय लाना जुमाय लोंनाया बे मानसिया लाना खारदो आरोना बिसनाथ सारियालिनि गामिसेनि जाखायो नामा गामिसिम नङा बे बिसनाथ सारियालिनिसो आंनिया धिखाजुलि बिसनाथ सारियालि बेखौ माने रोखा रोखा बिदिनो जेहाथे लाजिथों बयबो नुनानै लाजिथों बिनिखाय ख्रा ख्रा बेबायदि माबाखौ होनानै देखायदो आदा दे बयबो माने न'खरनि मानसिफोरा नुनानै लाजिथों बेबायदि आरोना थारमाने दासिमबो जेबो माबा मोनाखैना प्रब्लेमा मोनथ'वाखै बिराद दिखोरा आंबो नै मेचिन सालायबाय थाना दिनै सुथि मोनाबाबो आं उपाय गैया बेबायदि बायद' जाना दं आरोना माने नोंनि माबाखौ दाख्लै ससे नुना आसुरित जाबाय आं मा सर्टकाट होखो होननानै आं बिदि सानदों आरोना थिगैनो होदोंबो जेबो नङा दं दा नोङो माहा थायो आं दा नै उइभिंआव थायो उइभिं मा जायगा पालाराम मा तामिलनाडु डिस्ट्रिक्ट मा डिस्ट्रिक्ट बेयो तामिलनाडु तामिलनाडुआव ओमफ्राय हिनजावा न'आव थायोमोन ना हिनजाव न'आव थायोमोनब्रा बे हिनजाव माने तामिलनाडुआव ओरैबायदि नों एसे मोजां बुंना हो हा बे माने बिदेशआव बेथ' हौवाया न'आव थांनो हाखाया नालाय बिदिनो बिदेश थाना सानै साथाम हिनजाव लाग्राखा बे अमितआ ओरैबायदि बुंखा मिथिबाय नोंनिखौ मोजां मोनखायो बयबो बेबायदि बुंखा आरोना बे बिदेश थाग्रा मानसिया ओरैबायदि माने सानै साथाम क'क्राझारनिबो सासे हिनजाव लाखांखाबाय बियो बिराद गुन्दा बिदिनो बिदेशआव थाग्राखा न'आव थांनो हाया बियो बेबायदि आरोना माने लाजि फोनांनांगौसो नालाय बेखौ मोजां नों एसे बुजायनांगौ माने दाख्लै सर्ट काट नुनायखौ आं बिराद बुस्थुआ जाहैबाय मा नोंबो बेस्थ' जाबाय ओमफ्राय ओरै बिराद ओंखायनो बेस्थ' आयु गाव मेचिन सालायग्रा माबाहैसै मानसि दे गैया आरो बेबा नोंबा बेनोथ' मा टेनसनाव दङ दाबा साननानै औ सरखार माबा टेनसनाथ' टेनसनखा टेनसनानो ओरैबायदि मानसिखौ दा नोंना गथ'फ्रा बाहा दं दा गथ'आ दा बे ओरैबायदि थगायनानै गाव बुंनानै आंखौ थिनहरदोंमोन नालाय आं बाबाजों रायज्लायखाबाय बिहावनाव बाबाजों रायज्लायखाबाय आङो नों राजाखौ दोनना फैदो ओजों गहपुराव बिदि बुंनायखाय बिदि थिनहरनायानोथ' बिदि जादोंना बिमा बिफानाव दोनैनो होथ'दोंमोन जोंहाथ' बिमा बिफा गैया नालाय रावबो बिदा फंबाय साथाम दङ गावबा गाव जुदा जाजोबखानाय बिदि आरो एसे मोजां फांहायना होदो आदा दे आमित बर' होनो ना अमित बसुमतारी अमित बसुमतारी बिसनाथ सारियालिनि डाइरेक्ट अमित गुन्दा होनना बुंखा अल इण्डियाआव मिथिजोबो बेखौ हिनजाव तामिलनाडुआव सानै साथाम हिनजाव लाग्रा होननानै थारमाने माने नों दा हिनजावखौ मा फैफिनजानो लुगैयो नामा औ नांफिनगौ माने बे हौवाया माने बिदेशनि गुन्दासो नालाय बेजों बेकार टाइम पास थाना मालाबा जानो नंगौना नङा आं बे इउटुबाव नुनायखाय दिनैनिफ्राय हिनजाव खारजानायनि इउटुब बानायला होननायखाय आं बेनिखायनो
नायनानै नोंनो हरफिन आरो खनसे रिकुवेस्ट खालामफिनो होननानै लासिं जाबायना बयनाबो खारसिननायसो जाबाय गोदाव खारसिन सोरावसो औ मा रायजो जानो सानदों बोरै सासेजों मोजां रायजो जानो हायाबा सानै साथामजों मारै रायजो एकदम जागोन आदा ओरैबायदि खालाम बै फेमिलि मोनसे बिसोरनि बै हौवा गदायनिखौ नोंनो हरखादोंना साब्रै फिसाला सानै हिनजाव बे हौवा लांथिया जुमाय लोंनाय बेखौबो ख्रा ख्रा देखायना होबाय था होमबासो लाजिगोन नालाय जोबथा अमित बेनो अमित बिसनाथ सारिआलिनि होनना बुङो दा मानसिया बे बाहा दङ बेयो दा कर्नाटकआव दंबायदि कर्नाटक औ काजुबादामाव काजुबादामाव खाना दं बिदि डाइरेक्ट बुंखा काजुबादाम कर्नाटकआव खाना दंहैनो होननानै